खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि रोजि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। आं दिनै माने दुर्गा फुजानि साजायनायखौ देखायलांगोन। आं न'आव थांगासिनो दङ दायो, नायलांबाय थादो बयबो। लाइटिं लाइट समायना दुर्गा फुजा नायनायाव थांनोसै जोङो किटिका। नै बेफोराव जि लामाखौनो साजायजोबदों, माने हरावबासो लाइटनि जोंनायखौ नुगौमोन, दा सानाव माने लाइटनि जोंनायखौ नुवासै। बेयावबो बिराद गिदिर मोनसे मन्दिर दङ, बिराद मोजां फुजा जायोनो, बिराद मानसि जायोनो बेयाव। जों बेखौ दिनै नायथ'ला। बेयावबो मोनसे मन्दिर, बेयावबो दुर्गा फुजा जागोन। नै जोङो नलबारि टाउन मोनजेनबाय। टाउनावबो बिराद मोजां साजायदो, फुजा बानायदो। माने लाइटखौ माने साननि थाखायनो जेराव नुवाखै माने। नैबे इउनाइटेड हस्पिटाल जोबोद मोजां, प्राइभेट। गथ'फोरखौ बिराद मोजाङै केयार खालामो, नायो बेयाव। बरिया साजायदोलै। मा फुजासो जायोना माइसो? मानो इसान नुदो? आइथिं बोरै माबा नुदो? पूजा खाबा जाओ, पूजा खाबा जाओ। फैयै फैयै नै रङिया सफैलायबाय। रङिया टाउन गाजेनबाय जोङो। रङियानिफ्राय न' फारसे रावना होलांगासिनो। मान मोजां जाबाय बेफोरो सिगां। ओरैबायदि मैला जाना थादो, माने न'आव गैया, एसे गोबाव जाबायमोन जोङो। खमसे खम जोङो 1 मान्थआनो जाबायमोन न'आव गैया। दा नै साफा खालामनाया थोरो दानाबा। ओरैबायदि मैला जाजोबदो, धुला बाला बेमा जे मा जे बा बुंनांला आरो। फुरा सानसे साफा खालामफ्रामबाय, सुबाय माबाय, नालाबाय थादो। बेखौनो आं नोंथांमोनजों देखायनो होनना सानबाय। बेखिनियानो जों हिनजावफोरनि खामानिया बयनावबो एखे रोखोमनि जायो। बेबायदिनो बेफोर खामानिया कमन हिनजावफोरनि थाखाय, बयनिबो न'खराव जायो। थेवबो आं नोंथांमोननो बेखौनो देखायबाय, नायलांबाय थादो।
थिंख्लि बेरेबा हालादोंमोन थिंख्लि बेरे ना मा होनो जोंनिया थिंख्लि बेरे होनो गुबुनफोरा मा मा होनो आं दा बुंजोबनो रोंलिया ओमफ्राय मैया हराव हानबायबो जाबायबो जानानै जि एलार्जि जाबाय ओमफ्राय नै गोबोरखौनो गारनो थांनो हालिया माने बेरेया बिरफुंगासिनो दङ ओमफ्राय हायावबो माखासे गोलैना दङमोन ओंखायनो थायै थायै बेला जालांबाय नै माने गिनानै खावख्लुबलायनानैसो गुलि सिबदों आङो फुजा बोथोर ना दुर्गा फुजानि दिन ओंखामफोराव जोजाबायबा मा ओइ नैबेयाव बे मान दोंसोबावोसो गन्थंफोराव जोबाय बायबा गुस्थिफोराव जोबाय बायबा दलाय दथायनो बिथिं बिरफुंगासिनो दोङो गियो आङो गोरिबथारलै जोंहा न'आव बायलाला मोसौ गुलिया मोजां नंथारा जोंनिया बायलालासो सानजौफुनि खाजा नै ना सारबाय नाखौ मोनासै माने दैया बिराद बुरजा दाबो दैया मैथा गोखैजों नाजों संनायनि लाहार फाहार खालामबाय आं नै सानजौफुंनि दुगैदो लोमै ओरैबायदि लुगैखादोंमोन मैथा गोखै जानो माने मोनजाथारिया बिराद गोबावसैमोन नै नायाबो बेखिनाल' मैथा गोखै जानोसै थाव सेरबाय ना सेरबाय नाखौ नै आं मोजाङै एवफ्रामना लानोसै थिखोनानै दोननोसै एवफ्रामनानै दानाबा आं नै मैथाखौ होबाय बेयाव एसे एवफ्रामना लानोसै माने एसे बोराय जाबाय नालाय दा बायदियाव ओमफ्राय मैथाया एसे एवफ्रामोबा गोरा गोरा जायो ओंखायनो एसे एवबाय एवना दै होबाय बिदिनो गोबाव गोदौ होबाय थानोसै नै मानसि बुरजानि संनाय नालाय सारायाबो जि गिदिर बुरजा नांखागौ जोंहा मैगंखौ ओंख्रिखौ आंना मैगं थांफ्लांबाय थायोलै जों मैगं होबाय थायो नालाय ओंखायनो ओंख्रिसो दस्राफोरा बुजिनाय नङा ओंखायनो ओंख्रिबो होनदेरबाय आङो नाखौबो होखाबाय आं खनसे नागिरनो माने गोदौनो होबाय थानोसै